फैसा रानदों होननाय बाथ्राया टोटली फल्स आरो बेसलेस दिनै बिथांमोना कुनु प्रमाण गैयाजासे कुनु प्रुफ नङाजासे कुनु एभिडेन्स गैयाजासे बेबायदि दखाराव होनानै गावसोरनि गोरोन्थिखौ दोनखोमानो नाजादों। भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सपनगाव प्राइमारि कमिटिनि नाजानायाव सा 160 गुबुन गुबुन पार्टिनि हान्जा इउपिपिएल जगदान खालामदों। बेवहाय गुबुन गुबुन हारिफोरनिबो दंमोन गरखा आदिबासि असमिया बर' बे कमिउनिटिनिफ्राय जगदान खालामदों। दिनै बिथांमोननि गोबाङा गुबुन गुबुन पार्टियावनो किसुमान खिन्थु कुनु पार्टियावनो गैयामोन अब्लाबो बिथांमोना दिनै इउपिपिएलनि जि नीति आरो आदर्श थानाय 5 बोसोर जिखिनि खामानि मावबाय बेफोरखौ गोजोननाय मोननानै बिथांमोना इउपिपिएल जगदान खालामदों। जों बिथांमोनखौ बरायदों आरो गोजोननाय मोनदों। बिथांमोननि जोंनि पार्टियाव जगदान खालामनायानो जोंनि पार्टिखौ आरो बारासिन बोलोगोरा खालामदों आरो बेनो जोंनि पार्टिया जे एबार देरहागोन आरो सरकार दागोन बे खोथाखौ जोङो कनफार्म खालामदों खाटां खालामदों। बेनिखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो दिनै बिदिनो लैहोर लैहोर गुबुन पार्टिनिफ्राय इउपिपिएल जगदान खालामदों। अन्तत' इलेक्सनहालागै जोंनि पार्टिया बिदिनो गोदान गोदान जगदान खालामबाय थागोन आरो बेफोरनो जोंनि पार्टिखौ बारानिफ्राय बारासिन गोख्रोंसिन खालामदों। जों गोजोननाय मोनदों जे बेबायदि रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ मोजां मोनदों आरो बेखि थांनाय 5 बोसोरजों जिखिनि खामानि मावदों बेखौ नुनानै बिथांमोना मोजां मोनदों। दा मोजां मोननाय मिन्स बे जोंखौ नाजावनाय जोंखौ नाजानाय बे बिसायख'थियाव फिथाइया मा जाहैगोन बेखौ जोंनो रोखा फोरमायखानाय। बेनिखायनो जों आरो खावलायबावदों जे इउपिपिएलनि दरजाया अरायबो खुला। बेनिखायनो जायबाबो गुबुन गुबुन पार्टियाव थानाय सुबुंफ्रा बा रावबो कुनु पार्टियाव गैयि बायदि सुबुंफ्राबो गोसो खालामबानो एनि टाइम जोंनि पार्टियाव जगदान खालामगोन जों बिथांमोनखौ हांख्रायदों जों खावलायदों। मोनफानि उनाव मोनफा बेरेखा दोलोनि बिथांनि हान्जाया दिनै नोंथांनि न'खर आरो नोंथांनि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ आक्रमण खालामनाय मोनसे जाथाया सोलिबाय थादों। दा बे समाव नोंथाङा मा बुंगोन आरो फैसा राननायनि उनाव नोंथांखौ लाबोनो जोंहा इउपिपिएलआ बेबायदि फैसा गैया जेरावनोबो रानाखै। जोंनि पार्टि वार्कारफोरनो जों जेने तेने खस्थ' बिथांमोननि थाव सोनो खरस होनो हायै बेबायदि अबस्था दङ। बेनिखाय फैसा रानदों होननाय बाथ्राया टोटली फल्स आरो बेसलेस दिनै बिथांमोना कुनु प्रमाण गैयाजासे कुनु प्रुफ नङाजासे कुनु एभिडेन्स गैयाजासे बेबायदि दखाराव होनानै गावसोरनि गोरोन्थिखौ दोनखोमानो नाजादों। जों बेखि